बिटिआरआव बर' रावा बाहायजाला नामा? बे सोंथिया गले गले सिखांदों बिटिआर ओनसोलनि लाइमोन बिथांमोननि खुगायाव। मैया 10 दिसेम्बर अक्ट'खालि जानानै थांनाय गासै 42था मासि बिटिआरनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्ट 2023 नि आनजादा फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 1:50 सिम जानानै थांबाय। नाथाय बे सोंथि बिलाइयाव बर' रावजों आबुङै सोंथि लिरनो मोनैयाव बिटिआर ओनसोलनि गोबां लाइमोन बिथांमोना दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि आसाम रायजोनि गासैबो सरकारि साख्रिनि आनजादाव बर' रावजों सोंथि बिलाइखौ लिरनो मोननायखौ नुनो मोननाय जायो। नाथाय गावनि आंगो खुंथाय गोहो बिटिआर ओनसोलाव बर' रावजों आबुङै सोंथि बिलाइ लिरनो मोनैयाव दुखु मोननाय फोरमायदों बिटिआर ओनसोलनि बर' लाइमोनफोरा। मैया जानानै थांनाय 42था मासि बिटिआरनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड रिक्रुटमेन्ट 2023 नि आनजादनि सोंथि बिलाइया गासै 100 नम्बरनि जादोंमोन। बेनि गेजेराव 5 नम्बरनि फंसे रावजों फिननाय एबा ओंथि दानाय आरो 5 नम्बरनि आर'जलाइ लिरनाय गासै 10 नम्बरनि सोंथि बिलाइखौल' बर' रावजों बाहायजानायखौ नुनो मोननाय जादों। गुबुन गासैबो सोंथियानो इंराजि रावजों सोंथि सोंनाय एबा बाहायनायखौ नुनो मोननाय जादों। बर' रावा आसामनि लोगो सरकारि राव जानायनि उनावबो आरो भारत हादरनि 8थि सिडिउलाव हाबखांनायनि उनावबो गावनि खुंथाय गोहो बिटिआरआव साख्रिनि आनजाद होनायाव बर' रावजों आबुङै सोंथि बिलाइ लिरनो मोनैया दुलाराय बर' माहारिनि बर' फिसाफोरखौ साननो गोनां खालामदों।